যাতে স্যার টুৰিজমবিলাকো আহিব তাৰপিছত আমি সিহঁতৰ কাৰণে হোমষ্টে এণ্ড সিহঁতক লৈ যাবৰ কাৰণে চাফাৰী চিষ্টেম কৰি দিয়া হ'ব। बर' जातिया जोबनायनि लामायाव फैबाय बर' जाति थांना थानाय नंला आरोखि आरो जों दानो जायगा जायगा थांब्ला गिलुं गिलुं थांनो गोनां जायो। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथां किब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायलायनो थाखाय माखासे भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै जों गिबिसिनथारावनो सावरायगोन बनसुनि माखासे मावथिफोरनि सायाव जोङो सावरायलायगोन। नैथियावहाय जोङो नैबे जे फरेस्ट दामफायनाय सिखोना जाहार हाग्राखौ दामफायदों बिनि सायावबो जोङो सावरायलायगोन। थामथियावहाय मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ मा फोरमायदों बेखौ नोंथांमोना ससे खोनासंब्लानो जाबाय। बे समाव रायजोफोर ससे खोनासंग्रोदो बनसुनि आदा ब्रिटेनआ मा बुंदों। फैगौ दिनफोराव 28 तारिखाव जों मोनसे मेगा प्लान्टेशननि मोनसे प्रग्राम जों लानानै दङ। जोङो एराउन्ड जोंना मिशना जाहैबाय प्लान्टिं 9 लाख ट्रिस मिशनखौ जोङो 28 तारिख नैबे मासनिनो मंगलबार खालि जोङो जागायनो थांगासिनो दङ। जोङो स्टार्ट खालामगोन बेखौहाय जोंनि चिरां ओनसोलाव। चिरांनि जायगाया जाहैबाय जोंना रायपुर आरो दाउखा बाहा जायगायाव जोंनि चिरां डिभिजननि आन्डाराव थानाय बे जायगायाव जोङो 28 तारिखाव जोंनि मिशन जेनाखि 9 लाख ट्रिस प्लान्टेशनखौ जोङो जागायनो थांगासिनो दङ। निश्चय नोंथांमोना खोनादों बनसुनि आदा ब्रिटेनआ माने प्लान्टेशन खालामनो नागिरदों। प्लान्टेशन दंफां गायनो नागिरदों। 9 लाख दंफां फुलि गायनो नागिरदों। नाथाय बिनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोनाथ' प्लान्टेशन खालामनो नागिरदों, दंफांखौ रैखा खालामनानैहाय दंफां फुलि गायसननो नागिरदों, बागान खालामनो नागिरदों। नाथाय ब्रिटेन आदा नैबे सावगारिखौ नायलाय, गोजौनि सावगारिखौ नायलाय, नोंनि खर'सा गोजौनि सावगारिखौहाय थाखानाय हाग्रानि सायावहाय दामफाय दानसि खालामनानैहाय न' लुनायखौहाय बे समावहाय बनसु आफादनिफ्राय मा बुंनो सानो रायजोफोर? आंनि कुइसना बेसो। बिथांमोना प्लान्टेशन खालामनो नागिरदों 9 लाख प्लान्टेशन। दा बे गायनायनि सिगां आङो बनसु आफादनि ब्रिटेन आदानियावहाय कुइसन खालामदों। बे नोंथांनि गोजौआव थानाय जे सिखोना जाहार हाग्रा जायखौ वाइल्डलाइफ फोसावखानाय जाबाय थांनाय UPPL सरखारनि समावहाय, दा बिनि सायावनो आरोबाव हाग्रा दामफायनानै जे न' लुनानै थादों, नैबेनि सायावहाय नोंथांमोना मा बुंनो सानो बेखौहाय कमेन्ट बक्सआवहाय रायजो राजाफ्रा फिननाय होब्लानो जाबाय। मिथिबाय दा रायजोफोर? दानिया फैदो नैथियावहाय नायदो नोंथांमोना बेसेबांबा गुवार हाग्राया दामफायजोब्बाय, जेरावहाय वाइल्डलाइफसो होननानैहाय मिथिदों। आरो बिनि सायावनो सोर मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंदाना। আমি চিকনা জাহার মাল্টিপারপজ কোঅপাৰেটিভ ছ'চাইটি NGO এণ্ড PPৰ পৰা সেইটোকে মানে জনাব বিচাৰিছোঁ যাতে আমাৰ চিকনা জাহাৰৰ নেশ্যনেল পাৰ্ক যে আমি বহুত দিনৰ পৰা কাম কৰি আছোঁ, তাত মানে আমি দেখিছোঁ ইনক্ল'জাৰবিলাক বহুত মানে দখল কৰি আছে। আৰু আমাৰ যোনখিনি কাঠবিলাক কাটে সেইবিলাক আমি বহুত দিনৰ পৰাই মানে সেইটো মানা কৰি আহিছোঁ। আৰু যিখিনি হাণ্টাৰ কৰা মানে কিছুমান জংঘলৰ জীৱ জন্তুক মাৰে সিহঁতক আমি মানে ধৰিছোঁ। সেইকাৰণে আমি BTC চৰকাৰ এণ্ড আমাৰ অসম চৰকাৰক সেইটোৱে মানে আহ্বান জনাওঁ যে আমাৰ যিখিনি সেইটো চিকনা জাহার যোনটো নেশ্যনেল পাৰ্ক এৰিয়া সেইটো বাউণ্ডাৰীটো সোনকালে ঘোষণা কৰি দিয়ক। কাৰণ আমি দেখিছোঁ তাত যিমান দিন বাউণ্ডাৰীটো ঘোষণা নকৰে ইমান দিন ইনক্ল'জাৰবিলাক মানে ইনক্ল'জ কৰি থকাটো আমি দেখা পাই আছোঁ। रायजोफोर आं माब्लाबाबो भिडिअखौहाय नंथारै बाथारै भिडिअ बानाया दे। जों खोनाखाबाय दिनै हाग्रा बिफाननि यानिकि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो खोनाखाबाय हाग्रा बेंनायनि बाथ्रा।
आरो बिसोरखौ एरख'नांगौनि बाथ्रा आरो थिग बेबायदिनो ट्राइबेल सुरक्षा मन्चनिफ्रायबो मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ सिदा बुंखाबाय रायजोफोर मिथिबायना एरख'नांगौ होननानै अब्ला माब्लानि समावहाय एरख'नायनि डिसिसन लाखो बिपिएफनि सीएमआ दायथ'आथ' बिनियाव बिपिएफनि सीएमनावहाय दा हयथ' नैबे एमएलए इलेक्शननि रिजाल्ट जोबनायनि उनावहाय हयथ' मोनसे ग्रेट इभिक्सन जागोन होनना बुंनाया बेफोरखौ एरख'जोबनांगोन बे समाव बेफोरखौ एरख'जोबनांगोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों जे जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियायाव गिदिर इभिक्सन जागोन दा बे समाव हयथ' बर'फ्राबो इभिक्सन खालामजानो हागौ नाथाय आयेन बेरेखा जुदि हा आवग्रिनानै थादोंब्ला बेयो खालामजाखागोन आरो बै सावथालफ्रा वेलेटनि सिङावहाय मानो थानानैहाय बिसोरो हा आवग्रिनानै जायगा लानो मोनखो हा रायजो राजा नोंथांमोन दा बेनिखायनो आं बेखौनो कुइसन खालामनो सानदों दिनैनि फरेस्ट बिफाननि मन्त्रि फानिराम ब्रह्म आदै आरो बिपिएफनि सीएम आरो बिपिएफनि मावथिफोर नोंथांमोना बे सिखोना जाहार हाग्रामाखौहाय इउपिपिएल पार्टिनिसो होननानैसो सानदों ना मादों जाखो हा बेनिखायनो जेबो दायथ' लायाखै गोबां जाथाय जानानै थांबाय 7 मासनि गेजेरावनो नाथाय जोङो नुनो मोनदों जाय व्यक्तिफ्रा रायजो राजाफोरखौहाय काउन्सिल इलेक्शननि सिगां बिजेपि हाथाव बिटिसि बासाव होननानैहाय स्ल'गान होबोदोंमोन रायजो राजाखौ थगायदोंमोन बिसोरो दिनैहाय एमएलए इलेक्शननि रिजाल्ट मोननायनि सिगां सोरबाया नेपालाव बेरायहैबाय सोरबाया सिक्किमाव बेरायहैबाय सोरबाया थाइलेण्डआव बेरायहैनो थांगासिनो दङ मिथिबाय अब्ला रायजोफोर बिसोरबायदि मानसिया बर' हारिनि थाखाय सिन्था खालामदों खोमा एकमात्र गावनि उदै सुफुंनोहाय रायजो राजाफोरखौहाय एसटि फाननानैहाय बिगाब बिगाब थगायदों बेल'सोमोन बिसोरनि खामानिया दाथ' बिसोरो जेरावबो सोलिला इलेक्शन फैयोब्ला थगायबावनांगौ बेल'सै बिसोरनि खामानिया बाखि जेबो खामानि गैया बिसोरो थगायनायनि थाखाय थोजासे मोननांगौखौ मोनबाय दा गावबागाव गोसो मथे जेरावनो थाङो गोसो बेयावनो बेरायनोसै बिसोरो मिथिबाय दा बेखायनो रायजो राजाफ्राबो सिन्था खालामनांगौ दोसो दोसो भट होनानै होबाय काउन्सिल इलेक्शनाव हाग्रामा महिलारिनोहाय नाथाय बे समावहाय हाग्रामा महिलारिया जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाय बर' हारिनि जेंनाफोरखौहाय सुस्रांनानै होदोंना नोंथांमोना नुदोंना सुस्रांनानै होनाय फरेस्ट अफिस बुख्रुब जाबाय गारि सावजाबाय मानसि बुजाबाय मानसि बुथार जाबाय दिनैसिमबो बिथांनि खुगानि रावनिफ्राय जों खोनागासिनो दङ पावारा आंनि आखायाव गैया हा बै समाव मा बुंनायमोनलाय 16टा डिपार्टमेन्ट पावार लाबोफिनबाय बिपिएफआ जोबोद गोहो गोरा जासिगोन बुंदोंना बुङाखै होनलाय बहाथो थांखो 16टा डिपार्टमेन्टनि पावारा लाजिनांगौलै बिपिएफ पार्टिनि सापर्टार्स नोंथांमोन लाजिनांगौ आरो सहायनो हायाब्ला कमेन्ट दाहो आरो मा होनो भिडिअखौबो दानायथार मिथिबाय दा खर'आव जेबो नलेज गैयाब्ला कमेन्टबो दाहो भिडिअखौबो दानायथार दानिया खोनासंदो रायजोफोर जोबनायाव मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ मा फोरमायदों रायजो राजानो नोंथांमोना खोनासंदो पलिटिकेल भायलेन्स लानो नाङा दा जों बिराद जथेस्थ' जाबाय शिक्षा जों मोनबाय थांनाय माने 22 तारिखआव जायनाखि सिखोना जोहोलावखौ गावथारबाय बुथारबाय बेथ' कम्प्रमाइज जानाय बाथ्रा नङा गिलुबालु घटना बेबायदि घटनाथ' अनेक जागोन सोरनावबा जागोन सोरबा बिदिनो बुथारबावगोन गथिखे जों बेबायदि बुथारग्रा मानसिजों जों माने एथ' माने नोरोम जानो फालाय बेखौ जोंथ' साजा थारनांगोन ओमफ्राय बिनि बादै नोङो थांनाय जानाखि 17 तारिखनि एप्रिलाव जानाय घटना जाबाय दा बे हिसाबै बेफोरथ' गोरलै बाथ्रा नङा दा बे खेथ्रआव पलिटिकेल माइलेज लानो नागिरलायोब्ला जों जाथिया जोबगोन हारिया जोबगोन पलिटिकेल लिडारफ्रा लिडार जानो थाखाय माइलेज लानोसै लिडार जानोसै गिदिर जानोसै पजिसन मोनसे लानोसै सोरबा बिदिनो माने एमएलए जागोन मन्थ्रि जागोन सोरबा इएम जागोन बायदिसिना माने बिबान लाना थागोन खिन्थु बे गोरिब गुन्द्रानि अबस्था मा जागोन जों जुदि दानिफ्राय जुदि माने सजाग जायाब्ला जों दानिफ्राय जुदि गोख्रों जुदि मोनसे थांखियाव फैयाब्ला जों सानना ला जों बुंनो हायो कयेक बोसोरनि उनाव बे बर' जाथिया जोबनायनि लामायाव फैबाय बर' जाथिया थांनानै थानाय नंला आरोखि आरो जों दानो जायगा जायगा थांब्ला गिलुं गिलुं थांनो गोनां जायो जों गिलुं गिलुं थानो गोनां जायो गिलुं गिलुं थायो जों मानसिफ्रा
दाबो जायगा जायगा जोंनि मानसिया डिउटिनानै थायो मोना मोना उन्दुनो हाया गथ' गथायफोरखौ माने दस्रा सेफटि जायगायाव दोनहैलायनानै माने डिउटि नेयो दा बे रोखोम पर्यायसिम फैनायनि उनाव जों जुदि दाबो पलिटिकेल माइलेज लानो नागिरदोंब्ला बे सिमां जागोन बिनि पलिटिकेल लाबा नागिरनाया रायजोफ्रा दा बेखौ सुखुनाय नङा रायजोफ्रा मोजां मोनाखै दा बयबो एकगद जादों दा नैबे गथनानि उनाव होखारनांगौ बेयाव बयबो एकगद दं दा बेयाव पलिटिकेल माइलेज लानायनि बाथ्रा नङा आरो लोगोसे आं बेखौनो बुङो दा बर'फोरखौ आं बुंनो लुबैदों बर'फोर आं खावलायनो लुबैदों बर'फ्रा गिनो नाङा दागि रावबो गिनो मोना आयेना जोंनो माने जथेस्थ' पावाराव दं आयेना जोंनिजों लोगोआव दं आयेनखौ जों बाहायनांगौ जों आयेनखौ जों आखायाव लानो नाङा आयेनखौ आखायाव लानानै सोरखौबा सिगि सिग' खालामनाय सोरखौबा माने सोरनिबा सायाव हामला खालामनाय बेखौ डन्ट डु देट जों बेखौ दा खालाम आयेना जोंनि फेभरावनो दं जों आयेनजों खामानि मावलांनि जों गिनो नाङा रायजोफोर दागि आं बेखौ रायजोफोरखौ खावलायहरो हयथ' गोबां जायगायाव गोबां माने खबर मोननाय गियो आरो निरस्त्र बर' जाथि जेबो गैया सोरखौबा गाग्लोबनायनि जोंहा थांखि गैया सोरखौबा नांनायनि जोंहा थांखि गैया दा बेसै बर'फ्रा जोङो माने गिनो नाङा दुरबल जानो नाङा जों बयबो दङ अनेक घटना जादों जालांबाय बेखौ लानानै जों गिनानै एबसेन्ट थानाय बाथ्रा गैया आरो बेजों लोगोसे जों सावथालफोरखौबो खावलायहरो सावथाल भाइफ्राबो बे जायगायाव जिहेतु दङ बे जायगायाव दंब्ला बिसोर मोजाङै थाथों अनलाइन थाथों जों मिला मिसा जेरै गोदोनिफ्राय थादों बे रोखोम थाथों बेयाव बर' सावथाल हिंसा जालायनाय बाथ्रा गैया जोंहा दायया बे जाहैबाय एनक्ल'जार्स बेजोंसो जाय गाज्रि जायफ्रा जोंनि बेरेखा खामानि मावबाय थायो बेजोंसो जोंहा बिसोरखौ साजा होनायाव सावथाल भाइफ्राबो एकगद जानानै ओंखारबोनांगौ आरो ज' लोगो लानानै खामानि मावलायनायाव जों बेखौसो सावथाल भाइफोरखौ जों खावलायहरो निस्सय बाहेरानि मानसिफोर फैनायखायनो बर'फोरखौहाय गाग्लोबनो थाखाय चान्स लाबाय थानाय जोङो नुनो मोनदों आरो बिसोरनि मानसिफ्रा माब्लाबाबो गावसिनि दायखौहाय गनायना लानाय जोङो नुनो मोनाखै रायजोफोर मिथिबाय दा माथ्र बर'खौल' दाय होनो नागिरनाय जोङो नुनो मोनदों आरो सोरबाया बुंदों जे बर' जाथिया बेयावहाय जोंनिफ्राय सिगां फैनाय नङा बेदर गोसोमफ्रासो बेयाव सिगां फैदों होननानै बुंदों भारतआवहाय बेदर गोसोमा सिगां फैदों जानो हागौ नाथाय आसामाव नङा आसामा मोनसे स्टेट दानानै होजाखानाय दा बे आसाम स्टेटनि आन्दारावहाय जोंहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होननानै मोनसे खानानै दोनजाखानाय मोनसे आयेन दङ दा बे आयेनखौहाय बिसोरो मोनथिया खोमा निस्सय मोनथियो बिथांमोना मोनथियो नाथाय मोनथिसेयावबो बिसोरो सरकारनि उइकनेसखौ नायनानै दुरबलखौ नायनानैहाय बिथांमोना दिनैनि समावहाय जोंनि बर'फोरजों जुजिनो नागिरनाय जों नुदों बिसोरहाबो मोजां मानसि दङ जेरै मेमरेन्डाम आयंआ बुंदों बिसोरनि मोजां मानसिफ्रा खोन्थानानै होनायाव दिनैहाय हयथ' आन्दाज मोनदों बाहेरानि मानसि दंफैयो आखायाव सिलाय लाग्रा दंफैयो बेखौहाय हयथ' आन्दाज मोनदों बिसोरनि जों बर'जों समान रायजो जाबोनाय जायफ्रा गोजाम थागिबिखा बैसोर बायदि सुबुङा हयथ' नुनानैहाय मोजांनि थाखाय फोरमायनानै होदों दावराव दावसि जायोब्ला थैलायगोन होसोख्रुबलायगोन नायगार बुथारलायगोन बेखौहाय साननानै हयथ' गोजाम बे सावथालफ्रा बर'जोंनो रायजो जाग्रा जायफ्रा बेयावनि थागिबिखा बिसोर बायदिया हयथ' खोन्थानानै होदों जानो हागौ दा बैसोर बायदि सुबुङा बर'जों दावराव जाया गोदान मानसि थांनायफ्रासो बर'जों जुजिहैयो मिथिबाय दा बेखौहाय नायबिजिरनांगौआ सरकारनि दायथ' मिस्टार पानिराम ब्रह्म आदै हाग्रा सिफायनायनि सायाव मानो फंसेबो खोथा बुङाखै आरो बेफोरबायदि हा दखल खालामनायनि सायाव मानो फंसेबो खोथा बुङाखै ना बिपिएफनि सीएमआ नोंखौ बादा होनानै दोनदों नामा रायजोफोर ना बिपिएफनि सीएमआ बेफोरनि सायावहाय नोजोर होनो समानो गैला नामा दाना आं लाजिनाय मोनदों पावार गैया होननानै बुंनानै लानायनि थाखाय एक नाम्बार गोरोन्थिया बेनो पावार गैया होननानै बुंनानै लानायानो नङाब्ला बैसोरबो जुजिनाय नङामोन दा बिसोरो बे खारनावनो जुजिदों जोंजोंहाय अब्ला गोजोन्थों रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि